हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव बरायनाय थालायबाय आरो मानो होनना बुङोब्ला नोंथांमोना थाम्बनेल बा टाइटेलाव नायनानै भिडिअखौ हमनो हाखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लाबोदों बे टपिकखौ माने मानि थाखाय लाबोनाय जादों नोंथांमोना जोबजासे नायदो होमबासो बुजिगोन आरो ना नायलांदो बिदिब्ला मानो बुंनांगौ नों माबायसा देखानायखौथ' मारिबो नालाय मानो बुंनांगौ मारिबा लागे मा मारिबा लागे खोनायाखै नामा जेनेबा जानांगौ जाबाय नोङो स्टुडिअनि फैदों मासिया नामा नोङो गामियाव इदि मासिया नामा स्टुडिअनि खोथा मानसि मावगोन खोथा इसिमानो मानो नांलायनांगौ जाखोहाय बयनिख्रुइ साबसिन बेदलाबारि जोंनि गामिया लाब जादोयाव मा लाब जानो मोनदों आं इयाव खाथिना खोनायाखै नामा जेनेबा आं जाम्बा नामा देलाय इयाव जेनेबा आं होनदों एक्सु सावथुन दे एक्सु सावबाय एक्सु सावथुन मान दिस्टार्ब होदों मान दिस्टार्ब होदों दिस्टार्बाखै मानो दिस्टार्ब होदों अरे यार आं स्टुडिअ जाबाय खोथा बुंदाङो बेलेग डाइरेक्सन खोनासं जेनेबा बिसोरो एबसुआव फैयाखै होनबा बिसोर स्टुडेन्ट इउनिट हिसाबै फैदो आं एबसु जाबाय नों होननाया जाबाय बिसोर एबसुआव खोथाखौ बुंनांगौ स्टुडेन्ट नों होननाया जादो दा बेयो आदाया खोनासं आंनि खोनासं बियो आदाया होनदों नों होननाया जादो बेलेगाव दा थां होनदों बेलेगाव थां होनदों ओमफ्राय जाबाय नों होननाया जादो नोङा मा नों होननाया जादो माने बेलेगाव मानो थागोन आচ্ছা नों होनदों नोङा मा नों होननायाबो जादो दा आंखौ मानो सोबाखै नोङो मानसि बाखो सोबानाया दासो बिथिंनिफ्राय आरो राजखान्थि बिथिंनिफ्रायबो इंगितफोरखौ सावरायनोबा इलेक्सन उनाव फाय जाथि थैनाय थांनायनि बाथ्रायाव आरो एजेन्डाखौ मोनला नोंनि बायदिबा नोंनि बायदिबा आबसुआ मोनला मोनो आं रायलायदो खिन्थु एजेन्डाखौ इखौ लाना आं बुंखादों खुलुमनानै बुंनांगौ नोंखौ जोंनि गामियाव मोनथाम बिभाग मोनदों पलिटिकनि गेलेगामियाव रावबो बादा खालामाखै जोंनियाव सोर बुंया दे गेलेगाव खामनाया बहुत बोराबरा मा जानाय बोराबानि गुन सोरबा गेलेनि बाथा खालामा सोरबा मायावबा सोर जेरावबो सोर बेयावनो होगोन खिन्थु जोंनि ड्राइभार खासेखौ बुना हरदों मेलापारायाव सोर बुना हरदों जोंबो दिनै केस होदों जों मिथिगौ बेखौ दिनै एसे सुबुंमा जानो बेखौ दिनै एसे सुबुंमा जानो जाय बुदै सिखौ नों बुंथा प्लिज खुलुमदो गामियाव हाब फरायसानि खेथ्रआव बुं बिमा बिफा गार्जेननि खेथ्रआव बुं जौगानाय खेथ्रआव सावराय खिन्थु नैबे बर्तमान थासारियाव राजनितिखौ लानानै कोनो दिना नोंथांमोना एजेन्डा लानाङा आं बेखौ खावलायग्रोखादो आगोलावनो नोंथांमोना बेखौ मानो खोनायाखै जों खोनासंबायना नोंथांमोना सिगांनिफ्रायनो खामानि थादों दं दा समाव सिगांबो खालामदों इलेक्सन टाइमावसो फैयो बेफोरो पुरमिनेसन टेबलसो बारा जोंना सिगांबो गामिनि मोनसेबो खामानि इलेक्सन टाइमावसो जायो बेफोरो स्कुलाव बेयाव 2 बोसोर 2.5 बोसोर जाबाय बेयाव फोरोंगिरि थिसननाय बुस्थुआनो इलेक्सन टाइमावसो मोनखायो बेयाव मिथिबाय फोरोंगिरियाव बे फरायसालिखौ फोथांना लानाय बिजोंनि फरायसालिखौ लाखिनो बेयाव खुलुमदो बेखौ जों मोजां मोनदों सोलोंथाइनि रायलाय जौगानायनि साख्रि गैया जोंनि गामियाव सोलोंथाइ राजखान्थिनि सोमोन्दै दा दिनै दङ आनसलिक एबसुआ 6 खान स्कुलावबो मास्टार निउस खालामदों माबा मोनसे गोरोन्थि बिदि होननानै जों राजनितिनि खोथा दिहुननो हाना जों गामियाव फरायसा आफादा मालाबा राजनितिखौ इनभल्भ दङ मा इनभल्भ दङ राजनितिखौ हिस्टरिखौ जों मिथिगौ जोंबो
मिथिगौ हिस्ट'रिखौ जोंबो मिथिगौ आदानि दैदेनना बे आसिखौ एक्सुवेलि मा दरकार नोङो बेफोरनि खोथा बुं राजनितिनि खोथा बुंनो दरकार गैयाना गामिनि थासारिया गाज्रि जौगानाय गैया